जे बिथांमोननि सानैसो BPF सापर्टार जेरै गाव गावनि न'खर खाम्फा आरो खाम्फानि न'खर हाग्रामा आरो हाग्रामानि न'खर जाथि बंस बेफोरबायदि जेरै देरहासार आरो देरहासारनि जाथि बंस बेफोरजोंथ' नों एमपिखौ देरहानो हाया। चन्दन ब्रह्म बिथांनि एगेन्सै बुंनायनि बाथ्रा फैनो हाया। मानोना चन्दन ब्रह्मखौ खाम्फाया फल' खालामखागोन, बिनि रिलेसना जोंजों दंखायो गथिखे दा बेफोरखौ बुंनानै गाव बेले बेजेआव हाबनो नागिराखै। खाम्फाजों लोगोसे फ्राय 15,000 मानसिया बिटिसिनि BPF मानसिफ्रा जोंजों जइन जाफानो थाङो। बिथाङाथ' गावनि मानसिफोरखौ लाखिनो थाखाय बुंगोन होननानै देरहागोन होननानै बुंखागोन, खिन्थु लजिकआ ओरैनो रोखाखा जे बिथांमोननि सानैसो BPF सापर्टार जेरै गाव गावनि न'खर खाम्फा आरो खाम्फानि न'खर हाग्रामा आरो हाग्रामानि न'खर जाथि बंस बेफोरबायदि जेरै देरहासार आरो देरहासारनि जाथि बंस बेफोरजोंथ' नों एमपिखौ देरहानो हाया। खाम्फाया जेराव 14 नं चिरां दुवारावनो फेरेंगावखौ फेजेननो हायाखै फाग्ला बे एमपिखौ फेजेननो हायो। गावनो UPPL दिल्लीआव जइन जागोन। एमपि इलेक्शननि उनाव जेननाया रोखाखा नालाय, गथिखे खाम्फाया चन्दन ब्रह्म बिथांनि एगेन्सै बुंनायनि बाथ्रा फैनो हाया। मानोना चन्दन ब्रह्मखौ खाम्फाया फल' खालामखागोन, बिनि रिलेसना जोंजों दंखायो गथिखे दा बेफोरखौ बुंनानै गाव बेले बेजेआव हाबनो नागिराखै। खाम्फाजों लोगोसे फ्राय 15,000 मानसिया बिटिसिनि BPF मानसिफ्रा जोंजों जइन जाफानो थांगासिनो दङ। गोजोनथाव खौरां, नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना? नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार। आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो, जेरै जेन्स शार्ट, शर्ट कुर्ता, लं कुर्ता, वेस्टकट, गामसा स्टल, मफलार, आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो, जेरै लेडिस कुर्ता, लेडिस टप, लेडिस पेन्ट, दखना, साद्रि, इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो। कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों, जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार, फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव, आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।